फरायहरनाय थाबाय लोगोफोर जोङो एयारपर्टआव थांनोबो एयारफिल्डआव इसानि आब' मोनानाव बिबाजै मोनानाव ओंखाम जाखांबाय ओमफ्राय बिनिफ्राय एयारपर्टआव थांसै नायहैसै माबायदि जायगाफोरा गफुरनि मानसिबाबो गफुरनिखौनो नुजोबाखै जायगाफोरखौथ' नायहैसै दिनै गथ'फ्रा एसे फैगासिनो थानायखौ दाख्लै जोङो गगा मोननिफ्रायनो जमा फैखानायमोन ओमफ्राय बिसोरो गाबोन थांना थाङा बेखौ मिथिला जों जिखुनु गाबोन थांसै आरो गगा मोनगाव लेथ्रा बाइकजों फैनानै ओमफ्राय ना बेनो आरो एयारपर्टआ फुन्टासिङाव हाबनानैसो बयबो सेल्फि लाबाय मा फाव खालामफैबायखो फट' खेबजाग्राफ्रानो दलर थाया आंखौसो नाहरसिनो एबारै नै आफा होनाबा माथो होनबावनो नोंसोरखौलाय दे जारना जायाखै आवफाफोर जाबाय आवफा
सना